Hello everyone and welcome back to my new car. Gejam-jam slug जालाजोबनायजों लोगोसे फुरा डाबल slug जानाय. जोङो थांगासिनो नालिमwnao हांसो बेदर बिखुनजोनिफ्राय लाबोनायखौ जानानै फैनो थांगासिनो दं. सिनेमा नायोबा सिख्लाफोरनो टिकेट दानना होग्रा आं. सिख्लाफोरजों बेराया होननाया सिंजोगा ओरै होनानै बै खेथि दावखोहैसै बैयाव हममोनबाथाय गला बे बरनगासिनो हरगासिनो बरनगासिनो सासे बोरायराय माने ओरैबायदि फेसनजों फैदों माने मानसिया गामसा गुथि गाननायलै ओरै एकदमबारे बिराद फैनानै एकदमबारे नाचुन पान्डिका जायोना बिखुनजोनि हांसोना गोथावलै रायनाया आरो आं संनायना हिट जायो सिमा गोनां हांसोआ हास्रा खालामनाय हांसोआ नायजागा फेन्दाया खिन्थु मुजा गाननानै एकदम जामजोबखानाय नङा हांसोआ केमेराया हिटखारा इन्टिलिजेन्टल' नुखादों. हेल' लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोबाय. जों दा दङ बेंटलावहाय नै ओरैहाय मेहेरवारि दङ नै बेयो मा जादों मा खालामदोंथाय मानसियानो आइफनना बिराद खस्थ' जायो ओमफ्राय चार्जार गैया ओमफ्राय पावार बेंकजों होनोसै आरो थांनाय हराव कारेन्ट गैयामोन ना ओमफ्राय दाबो कारेन्ट गैया नै मेहेरा बिराद जारला जाबाय गोसोआवनि माबा मा होनो बेना आइफननि चार्जारानो माबायदि होनदोंमोनलाय मेहेर सि टाइप ओंखायनो जायानो ओमफ्राय जों दिनैहाय माबायाव थांनो नागिरदों क'क्राझारावहाय आरो नालिमwnawहाय माबा आलासि जानो लिंहरदों नालिया मेहेरवारिखौ नै ओमफ्राय बेजों लोगोसे आंबो थांफासिगोन ओमफ्राय बेजों लोगोसे नै ओरैहाय ब्रादार मालिक बिनिनो नैबे कारआ ओमफ्राय आंसो आरो ड्राइभारा बे एसे प्रब्लेम जाना दं मालिक नालाय ओंखायनो जिरायहोबाय मालिकखाय जिरायहोबाय आंखौ ओमफ्राय आं ड्राइभार जाबाय नै लेट्स गो बेबे अखा हागासिनो दं दाबो नै अखायानो हागायाखै दासिमबो ओरैबायदि अखा दादागिरि बावनाय मोनसेबा दे हगारबावा सौनांलांनो दा नोंखौ ओरैबायदि इन्टारेस्टिं लायबोगासिनो दं मेहेरा नै सोरजोंबा बिमादै बुरायखौ जासि हरजादों नै सोरजों लायखो अरे सोर बुरायखौ जासि हरखो बिमादै दङनो बुरैनानै थानाय बेखौसो जासिबावबाय आं लाइभआवनो नामा लाइभआवनो भेरि इन्टारेस्टिं अ ये मानसिफ्रा आंखौ बुङो नोङो इंलिस रोङा होननानै नाथाय गासिबो इंलिसालाय बुंलाबायनानै जाथारो मारै होनोब्ला how are you good morning city office क'क्राझार होनब्लानो माथो बेलाय इंलिस जाखाबाय how are you my name is Bodoland territorial council होनबानो जालाबायो बेफोरलाय गासिबो इंलिससो you good morning how are you Indian night बानो हायिनि थाखाय मादैया अखाजों सिजानानै दङ हनै मादैया गारिखौ बानो हायाखै मानो होनबा टेम्पु अट' हनै एल्ट' दासा गारियाबो थांगासिनो लाइन थाबथानो नागिराखै बेनिखायनो मादैनाव आखायाव साथा गैयिनि थाखाय मादैनि दख'नाया सिजोबनानै खस्थ' जाबाय बेबायदि जाना दं आरोखि ना ओमफ्राय दायो जोङो पेट्रल पाम्प मोनबाय रयेल एनफिल्ड खाथियावहाय ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो नालिमwnao हांसो बेदर बिखुनजोनिफ्राय लाबोनायखौ जानानै फैनो थांगासिनो दं. रोंगालाय आं बे लामायाव सालायबाय थाग्रा हिसाबै आयौ र' ओंखारग्रोनि आं आयौ आंसो मालिकआनो आंखौनो नै खारगासिनो दं नैबे बामफारा नांसिगोन सार गार बामफारा नांसिगोन बेहाय हो दादा होमबालाय नों ओंखारलाय ओरैनो केमेरायाव एसे नाहरग्रोना हेलो एभ्रिवान एन्ड वेलकाम बेक टु माय निउ कार गोजाम स्लाग जालाजोबनायजों लोगोसे फुरा डाबल स्लाग जानाय बेनो हेनरिया गला जोबसै नामा बेनो ओरै ओरै बोखिदो थ्रोब आयौ डेन्जार गारिलै बे माइ खनसे नायफिनबावनांगौ बेनो हेनरिया बेनो नायलाय माबायदि होनलाय थ्रोब नायलाय हेनरिया बेनो माबा मोनलाय बिनुथि बेगनि दे फंबाय आं एसे गारि साइड खालाम मोजाबदो मोजां सालायलै रोंना हांजायो बदियाव बर'फोर नंगौ ने आं नुवाखै आंखौ गावसो बोखा रोङा
Aja numpa gereng na Nah, angbo gereng ka gereng baik kun makina ang nasi khana guna nasi unaw dong. Man cinta ke? Murah dong. Jabai ada thank you. Jabai. बिदिजों लोगोसे Bijing logoसे. Tapi जानानै जाले थांखु जानानै नायनि दोलाजों माने आयै मारामल'सैनो इ आं फैबाय नायजाले मोजाङै मोजां सफैबाय आरोना जोङो मोजाङै मोजां सफैबाय मानसिया हाबनोसै नालिनि न'आव समावसो गाज्रि जादों आरोना बेना ओमफ्राय मा जागासिनो दं मा जागासिनो दं दे ट्रेनाव मा फानो माने आं नोंथांमोननो दिनै बिजिरनानै खिथागोन माने आं रोंजोबगौ बिदिखौ फार्स्ट टु लास्ट माने आं ट्रेनाव जा बुस्थु फानो आं जालांजोबो जेनेबा फार्स्टआव जेनेबा साहायाथ' जेनेबा थाइबा साहानि आवाजआ माबायदि जायो कफिनि आवाजआ माबायदि जायो मिथिबाय साहानि आवाजआ ओरैबायदि गाबजिगोन मिथिबाय थाइबानल' नालाय बिराद गोदो गोला आवाजजों गाबजियो आरोना जेनेबा एकदमबारे बोरैबा लाखागोन आरोना ओमफ्राय कफिया ओरैबायदि लेभेल एटिटिउड चाय कफि चाय लों जालायबावगोन आरोना बेसेबांनिफ्राय 10 थाखा कफिया 10 थाखा नालाय साहाया थाइबा दा बेबायदिनो गाबजियो आरोना कफिनिखौहाय ओमफ्रायहाय नोङो लाल चाय बेखौ होथोबावलासै आं लाल साहाखौ आं लोङाना लाल साहाखौ ओमफ्रायहाय दसे उनाव फैनोसैलाय बिरियानिजों माबासोनि डाइरेक्ट ओरै खादायाव लालायनानै गोदनायाव लानोसै ओमफ्राय ओरै लाबोनोसै ओमफ्राय खाना बोलो भाई खाना डाबल अंडा बिरियानी खाना बोलो भाई खाना डाबल अंडा बिरियानी खाना भाई खाना नालागे होनलायबायसै ओमफ्राय मारै मोनलाय बेबायदि आरोना फुन्जिखाना मारै आं खिथागोन रा आं मेरला होलांगासिनो बेहा जेरावबो बारस' बुरस' जाबाय ओमफ्राय जों सानसेखालि ट्रेन गाखोना फैबा ओरैबायदि जादोंब्रा एकदमबारे सासे बोराय माने ओरैबायदि फेसनजों फैदों माने मानसिया गामसा दुथि गाननायलै ओरै एकदमबारे बिराद फैनानै एकदमबारे नतुन पन्डिका जाबायब्रा नतुन पन्डिका बेबायदि होबायब्रा बे नतुन पन्डिका फैबाय मिनिनानै थैसिमोन आरोना जों ओमफ्राय दाना दसे थानानै फैनोसैलाय एकदमबारे चाना बोलो भाई चाना फाइब्रिक जाबाय आरोना बिदिनो फैयो आरोना रायजोफोर एकदमबारे बिराद फुमेसा लोगो मोनबोदों आरोना नों बिराद समस्या लोगो मोनो आरोना औ एकदमबारे फाग्ला टाइपनि होनगोन आरो ओमफ्राय इयारफन माने जानोसैलाय एबाराव ओइजे पाब्लिक सीडीआई चार्जार पावर बैंक मेमोरी कार्ड इयारफन बेबायदि होनसै आरोना पावर बैंक औ एकदमबारे लिला लानानै एकदमबारे ओइजे पाब्लिक सीडीआई चार्जार पावर बैंक मेमोरी इयारफन होनसै आरो लागे भाइ जालाय नालागे होनसै आरो ओमफ्राय नायब्लाबो मा जायोमोनलाय ओमफ्राय नायखांबाथाय जाला बुस्थुआ सोरबा लाबाय दसे बे एरायलांबाथाय आरो बे जालाबो आरोना माने गावसोर गोनाव जागोन आरो जालाबो माने बाहायथारोबा माने 1 मिनिटनि थाखायल' जोरो आरोना बे ट्रेननि बुस्थुफ्रा बेबायदि आरोना रायजोफोर ओमफ्राय मा दंबावोमोनथाय ओमफ्राय फैबावो बिदिनो अनेक बायदिसिना ओमफ्राय किरा फैबाय आरोना रायजोफोर बिदिनो बिराद फाला गाबजि आरोना ओमफ्राय दसेनो नै खोनाबाय दाथ' गरम बोथोरनि ना ओमफ्य दाना ठंडा पानी बेबायदि जाफैगोन आरोना बाननानै लाबोनानै ओरै बानबाय ठंडा पानी कार्टुनाव बेबायदि जाफैगोन आरोना ओमफ्रायहाय बादामनाबो बिदिनो माने बादाम साना एखेखा आरोना जेन'बा ओमफ्रायहाय बादामखौ होदो एसे बादामना ओरैबायदिलै बादामा जेनेबा ओरैखौ मारै होयो बिगुर जोंनाय मोनसे बिगुर जिरि मोनसे आंथ' बिदिखौ खोनाफेराखै आं खोनादों सानसे हागोन नङा सानसेखालि खोनादोंनो दे होमबा खोनादों माने बिदिनो खोनादों बादाम बेबायदिनो खोनादों आरोना लबननाय बादाम बेबायदिनो खोनादों आरोना सामब्रा सारा बादाम नामा बेबायदि आरोना एकदमबारे ओमफ्राय सानसेखालि भारतनि चकलेट आल्फिनिक चकलेट ललिपप पम्पिस लालायनाय खोनादों आरोना रायजोफोर बिराद फाला बुस्थु फानो मिथियाना ओमफ्राय आं बांद्राय गोसोखांबाबो हाबाखै एक्सुवेलि आं ट्रुखौ रोंजोबो ओमफ्राय दा जेन'बा बाङासिङाफ्रा जोंनिजों फैयो एखमबा आंबो गाबज्रि हरो बिसोरबो आन्दायो आरोना फाग्लानो माने आं मोननै टाइपनि होगोन आं माने मोननैनि होगोन आरोना बाङासिङानि मोनसे पार्स मथन फाननायनि मोनसे बाङासिङाफ्रा फैनोसै लागायफैनोसै जे बाङासिङा लहादिन प्लास्टिक पुराना काटा बहि बेबायदि जाफैयानोसै ओमफ्रायहाय
ओरै जाफैनोसैलाय दसे थानानै ओइ टिभि कभार लेप कभार टर्चन कभार कारेन्ट कभार जाफैनोसैलाय आरोना बेबायदि टेबोल कभार बेबायदि जाफैनोसै आरोना ए बासिन बर्तन साराय गामला गिलास लथा जाफैखायो आरोना रायजो बेबायदि लथाबो खायो फाग्ला खोनायोमोन आरोना ओमफ्राय ट्रेनाव मा दंबावोमोनलाय मोनसे गामसा फाननायनि माने सासे बुरैया बिराद गाज्रि फैनानै ओरै आखायाव लालायना हा बियार सटिया बिउ गामसा फैबाय सानसेखालि ओरैबायदि स्पिड आरोना माने मानसिफोरा माया दाम खिथायाखै माने खालि फानलांदोल' ए बिउ गामसा होननानै आरोना ओमफ्राय माने आखायाव लाना ओरै स्पिड रानलांदो आरो बेबायदि ओमफ्राय माबा दंबावो नामा गोसोखांलाय आंबो बा गोसोआव गैला गाननायनि दामखौ होनदोब्रा मारै होनो बियो जेनेबा ए बिहु गामसा मात्र 120 टिका बेबायदि होनोब्रा A few minutes later. मन्थ्रनि सिगांनो जानायसै आरोना बायनो जोंना दा मन्थ्रआ जागायजेनसिगोन रायजोफोरफ्रा जों माने दा ओंख्रिया सफैजोब्बाय जोंना अमा बिबुज्लाव बिखुनजोनि हांसो मैथा दाउदै ओइ जय शिव शंभ बोलेना जय बांला गुरु 7050 के 50 पैसा दक्षिणा जय बांला गुरु स्वयं एवं गुरु 33 को देव देवी भाई सिलिगुड़ी गणेश ठाकुर खासेव मारे खाएगा पेश मासो हारिया उन्हें सुखाई जा सिगिने मारा 20 मारे दे आय सुंदरी महाकाली 33 को देव देवी भाई सिलिगुड़ी गणेश ठाकुर नाजांगारी हाजो साकी साबर लालाने 33 को देव देवी भाई साकी साबर लालाने नाजांगारी हाजो बावखुंग्रि हाजो नाखाथि हाजो साखाथि हाजो बारदे उग्रां हा बारदे उग्रां साकी साबर लालाने सोसोमला गोनां जासिगोन होननानै आख्रमान खालामनाय जासिगोन आरोना रायजोफोर अमा मेजेम लाव जाहाथे जानायाव जेबो थाबथा थुथा जाया होननानै जों सोसोमनाय गोनां जासिगोन सि रायजोमा लखि सबाय जलखौ द्राव गारनानै लागाय बोजेननाय जासिगोन होननानै अमा बिदैखौ होमबा जालायदो आरोना रायजो जालायदो आरोना मोजां दानि कम्पानि गोदाना मोजां मोजां मालाबा दिनै जाफैफिनसैलाय होननायालाय बयबो आलासिफोरखौ बिदि होनखायो जागोन नोगोरसो आसोलना बिखुनजोनि हांसोना गोथावलै रायनाया आरो आं संनायना हिट जायो सिमा गोनां हांसोआ हास्रा खालामनाय हांसोआ नायजागा फेन्दाया एखोनदों मुजा गाननानै एकदम जामजोबखानाय नङा हांसोआ नारै हास्रा खालामखानायमोन फाग्ला दैयाबो बिराद माबाना लेथ्राना मुजा गाननानै हगारो बिसिना मुजा गोनां सोमोन्दो हांसोआ ना ना लाबोनाय माबाफोर सानदों होनना होनोब्ला ओंखामफ्रा नांगौबा बिदिलै लाजिनाङा माने भिडिअनि गेजेराव हाबस'नानै जानाय जाबाय आरोना खालानि मग एवनाया इंलिसनि बोरै होनदोंमोनलाय बे खेबसे मा बुस्थु दे दिस वान प्रमोसननियाव स्पन्सरनियाव I will give you माबा माबि होननाया आं गोसोआव गैलालै फाग्लासो बयथोसो गोरोङाखै मालाय दाख्लै इंलिसखौ मारै होनदोंमोनलाय नों I will give you वाट्सआव एक बोसोरनि माबा लानानै नै सिग्रा नै आं रोङालै हादायाव बरा बिनाया देन्जारसो बिना इंलिसनि बिनाया सोरना मादिना औ गावनाव सोंलाय फोरमायदोरा नों बरा बिनाया मा बरा मा दिस पकरा Why this one? Mana बेखौ लाय होनदों गावनि बालाय हर बेखौ होनाय जादों दा मोनसे बिखोना माखो मालाय बिदि होननानै अयो हिनजावफोरनि खुगा नालाय दा आं होननायखौ नंखाय सानगोनलाय बे होननायखौ खोनाबा आब'आ नोगोर गय जायो ना मारा हा थिगखौनो जायो र' फार्स्ट नांगोन लाबाय आरो जादो रा आबौ जादो दे जेखौ गिरायला गासिबो हाजोबखायो गोदो गोदो नों फार्स्ट गोसो थोनाय नामा मा नाममोन मुलासि ना मा होनोमोन रावखौ फार्स्टआव गोसोआखै बेबो सिनेमा नायोबा सिख्लाफोरनो टिकेट दानना होग्रा आं सिख्लाफोरजों बेराया होननाया सिंजोगा ओरै होनानै बै खिरखि सेरजों दावखोहैसै बैयाव हमनो मोनबाथाय गला बे
बरनगासिनो हरगासिनो नुबाय आदै एसे ला आदै आइडियाखौ माने होनबा नोंबो ओंखाम गोमा नङा आरोना टिकेट दाननायफ्राव औ खैजनमोन नोंना गोदो फिसालाफ्रा फिसाजोफ्रा आबौ दाबो दंजोबो ना 9 जन इनार्जि मेन बिमा सासे दं हिनजावसा नङा आदै उदालगुरियाव सासे इनार्जि मेन सेंग्रा गोदोनि दिनाव माने आयरन मेन स्पाइडारमेन गैयामोन नालाय गोदो इनार्जि मेनसो दंमोन साथाम दङ सासे गोमाबा देसना गोदो बुरिजों सिगिफैया दोनदो सोंलाय बियो सिगिदों आबैया सिगिदों गोदो बिगुरा सौखिखौ बेलथाय फैनाया सासे नुदोंमोन नालाय फैनायाव मा जालाबायगोन जौआ फेनानै नुखादों आंबो नायनो दा दाना ओरै खायलें दंखायो सौखिया माबोरै फदा फदि गोग्लैहो दस्राथिं बेलथायना थायबाय मा जाफैगौब्रा बे फाग्लि बुरियानो सिगिजां माथो जों माने सिगियोबो दा सिगिथारदों फाग्लि बुरिया गोदो नों सिख्लाफोरनो टिकेट दाना होनायखौसो गोसोखांना रागा जोंदोंमोनदां बिदिनो जादों इनजादलै दाउ बिमा जोंहा क'क्राझार टाउनाव बेरायहैदिनि जों दा ओंखारसिगोन नै आदै नालिमोननि न'निफ्रायहाय जाबाय बिराद गोथाव संना जाहोबाय जोंना मादैमोना जेरावखि बेराया आरो लामाफ्राव 10 थाखा 20 थाखा गनाय मोनलाबाय थादों रेस्ट गैयै दे बिदिबा थांबाय थानोसै बिदिबा नोंथांमोना आंजों थफाबाय थादो फट'ग्राफार नंगौ नङा जाखोलै मोजां खेबसिखौ लंगारखौ मेगनखौनो माबा गोथेनाय आजिनाय जानायसो नुयो केमेराया गिथारा इन्टिलिजेन्टल' नुखादों फार्स्ट लोगो मोनबाय नोंखौ आंखौ फेन ब्र आरो बेसेबां गिदिर फेन लंबारा नों नङामोन होनबा नंगौ बिग फेन ब्र दे थेंक इउ दे राइटआव थांदोंमोनलां ओरै गवा सहैयो नालाय इजोंहाय बे लामाजों जों सानैजोंनो सामफ्रामबो थांबाय थायो गवायाव नों थांफेरनो मोनाखै ना ओहो आं बालाबारियाव थांफेरनो मोनाखै अक्ट'बराव फैदो होनबालाय जागोन दे थांबाय थानोसै होमबा ना औ दे लोगो मोनगोन फट'फोर लागौमोन नामा उनाव लानोसै जागोन दे जों सफैबाय नै गेलेना होमबा बिदिनो जाबायना दे बिदिनो जाबायना दे मोनसे लानोसै बिदिनो जाबाय भिडिअ गोबालाय भिडिअ गोबालाय भिडिअ दे कैमरामैन फोकस करो 1 2 3 गो भिडिअ सोलिबाय दे नाले बाय बाय दे दे बाय बाय गुड नाइट गुड नाइट थ' लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेनोसै नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो ना मा होनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ अब्लासो जोंबो भिडिअ लाबायनो गोसो जायो अब्ला गाइस थेंक इउ सो माच लाभ इउ अल आंनि भिडिअखौ नायनो थाखाय लाभ इउ अल थाबैनो 100K खालामना होदो जाखाथारनोसै ना हामबायसै नोंथांमोननि अननाय नांगौ जोंनो सापर्ट मेन दे थेंक इउ हा बाय बाय